फालिनायाव आंखौ हांख्रायहरदों। बे हिसाबै आङो मा होनो ज्यति आश्रमाव सौफैदों। बे जोंनि भारतनि बे जाहैबाय मोनसे जोंनि जे सोदोमस्रि आरो जों जि हारिमु, इसोरखौ फोथायनाय, बेखौ लानानै महालयाखौ मोनसे मा होनो स्पेसियेल दिन, बिसेस दिन हिसाबै लानाय जायो। आरो बे खालि बिमा पार्बथिया, बिमा दुर्गाया जोंनि बे माने बुहुमाव आगान होफैयो थाय माने जायगानिफ्राय जोंनि बिनि गाज्रि सक्ति, गाज्रि गोहो, इनाय अनागार बेफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय आरोखि। ओंखायनो बे जाहाथे बिमा पार्बथिनि जि थांखि, बे जाहाथे जाफुंसारो आरो जोंनि गासिबो गाज्रि आरो जोंखौ फोजोबस्रांनो नागिरनाय जिखुनु सक्तिया जाहाथे जोबस्रांनानै जों अरायबो जाहाथे रैखाथि मोननो हायो, आलो गोजोनै अनलायनायनि गेजेरजों जोंनि जिउखौ दैदेननो हायो, बिनि थाखाय जोङो बोर बिनानै महालयायाव बयबो जों बेबायदि माने गावबा गाव नियम खान्थिजों फालियो। आरो जोंनि बर'फोरनि ब्रह्म धोरोमनि खान्थि बायदियै जयग' आहुथिनि गेजेरजों बे महालयाखौ फालियो। आरो बेवहाय नुफैनानै गाजा गोमजा बयबो इसिबां बे मोनसे माने धोरोमारि फोथायथिखौ लाखिनानै आरो जोंनि सभ्यता संस्कृति बेखौ लाखिनानै जेखौ खालामदों, बेखौ आं बेवहाय नुफैनानै जोबोद मोजां मोनदों। आङो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरदों आरो मिजिं थिदों, जि मोनसे मिजिंजों बेवहाय आर'ज गाबदों, बे बयनिबो गावबा गावनि गोसोनि साननाया जाफुंसारगोन। बे पन्सायतनि जों सरसा बे सिक्स सिडिउल एरियायाव माबायदि जागोन? ना, सिक्स शेड्युलाथ' मा होनो जोंनि बड'लेण्डआ आरोखि, बिसेस करि बड'लेण्डआव जोंहा पन्सायतनि सोलाय भिसिडिसि दङ। पन्सायति राज बेबस्थाया जोंनाव दङ, नाथाय भिसिडिसिनि दारै बियो जागोन। दा ओंखायनो आथिखालाव जि माने सोलिबाय थादों, बे जाहैबाय आसामाव सिक्स शेड्युल एरियाखौ नागारनानै जे बेवहाय गोदानै एसेम्ब्लि समस्ति जानाय लेखा बेवहाय सरकारा जाहाथे गासैबो गाव पन्सायतआ, गामि पन्सायतआ, आन्सलिक पन्सायतआ मोनसे माने एमएलए समस्तिनि सिङावनो जाहाथे जायो, ओमफ्राय मोनसेया ब्लकफ्राबो लेथें फेथें बबेथिंबा एसे खावसे पन्सायत, बबेथिंबा खावसे पन्सायत जाया जासे मोनसे मोनसे समस्तियाव जाहाथे माने ब्लकफ्रा जायो, बे हिसाबै बेखौ दाफामफिननो आसाम सरकारा दा लादों। बियो नाथाय बड'लेण्डनि खोथा। बड'लेण्डआव पन्सायत गैया आरो पन्सायत दाफामनायनि जोंहा जेबो दा माबा गैथ'वा। बड'लेण्ड सरकारा गावहानो गोहो दं। जोंनि पिएनआरडि डिपार्टमेन्टआव बियो मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट। भारत संबिजितनि स्निथि शेड्युलनि गेजेरजों बे गोहोखौ बड'लेण्डआ मोनदों। बड'लेण्डआ गावनि सुबिदा बायदियै ब्लकखौ दाफामनो हागोन, गावनि सुबिदा बायदियै भिसिडिसिखौ दानो हागोन। आरो बड'लेण्डआ एमएलएफोरखौ गुरुत्थ' होगोन ना एमसिएलए समस्तिखौ गुरुत्थ' होगोन, बेखौ बड'लेण्डआ गावनो थांखि लानो हागोन। ओमफ्राय बे बड'लेण्डआ जोंना बिसोरजोंनो जाफायो होननानै मावोबा मावनो हायो। आरो जुदि सानो नङा, जोंहा बड'लेण्डआव जिहेथु एमसिएलए दं, ओंखायनो एमसिएलए समस्तिफोरखौ नायनानैसो सुबिदा जाथावथाव रायजो राजानि जोङो ब्लकखौ दानांगौ होननानै जुदि थांखि लायो, अब्ला बे मथे दानो हायो। जुदि दाया होनब्लाबो जेबो बुंनांगौ गैया। बे जाहैबाय बड'लेण्ड सरकारनि गावनि नोजोर जे जोंनो दिनैनि दिनाव ब्लकखौ दाफामफिननांगौ ना दाफामफिननाङा, दा जोङो भिसिडिसिखौ दाफामफिननांगौ ना दाफामफिननाङा, आसाम सरकारा जि लादों बेखौनो जोङो मानिनानै सोलिनो ना बड'लेण्ड सरकारा हारसिङै बड'लेण्डनि सुबिदा जाथावथावहै माने थांखि लानानै माबायदि रोखोमनि ब्लकफोरखौ जोङो बबे जायगायाव गायस'नोबा बयनि थाखाय सुबिदा जागोन, बेखौ नायो। बे बड'लेण्डनि उदांस्रि दं बड'लेण्ड सरकारा। बेवहाय आसाम सरकारा जेबो हस्तक्षेप खालामा। सार, 2025 मायथाइयावहाय बिजेपिया आरो बे बिराद जारला। आङो स्पिकार, बर'फ्राथ' बेफोरखौ बुजिया। दा स्पिकारा मोनसे संबिधानिक मासि, माने संबिजिदारि मासि। बे संबिजिदारि मासियाव जनाय लोगो लोगो बियो माने निउट्रेल जायो। जेरै राष्ट्रपतिया संबिजिदारि मासि, बेबायदिनो नोङो माने मा होनो गभर्नरा संबिजिदारि मासि, नोङो जास्टिसफ्रा संबिजिदारि मासि, बिजिरगिरिफ्रा, आरो स्पिकाराबो संबिजिदारि मासि। जोङो खुनु राजखान्थि हान्जानि मिथिङाव थानो हाया, राजखान्थि सावरायनायाव जोङो थानो हाया। दा बड'लेण्डआव बिटिसिनि इलेकसना जिहेथु फैथारगौ नालाय, बयनावबो खालि इलेकसनल' फैबाय थाबाय। आरो बेखौ लानानैनो जिहेथु बायदिसिना राजखान्थि हान्जाया गावबा गाव दा रिहासल होगासिनो दङ। बे बेलायाव बिजेपियाबो दाख्लै मानाव गेदेर चिफ मिनिस्टारा फोसावबाय जे जों बिजेपियाबो हारसिङै बेवहाय इलेकसन गेलेगोन, ओंखायनो बयबो साखा फारा जानांगौ। बेखौ जानाय लोगो लोगो बायदिसिना बयबो एनालाइसिस खालामबाय। आरो बे एनालाइसिसाव इउपिपिएल जाबा सोर जागोन? बेयावथ' मानाव गेदेर प्रमद बर' दं। बिपिएफ जाबा सोर जागोन? मानाव गेदेर हाग्रामा महिलारि दं। बिजेपि जाबा सोर जागोनलै, ओइ साला बे बिस्वजितआनो जानो हागौलै, माने आंखौबो ओरैनो नाम लालाबायनानै रायलायबाय थानायाव बे बाथ्राफ्रा फैदों। खौरां बिलाइनि बाथ्रा, मानसिनि एनालाइसिस इलेकसनाव आंहा बेक्तिगत जेबो गैया। आरो दाथ' आंखौ चिफ मिनिस्टार जानो हागौ होननानै होगासिनो दं पेपाराव, जे माने दानि गिबि मन्थ्रिया जुदि माने गोजौआव सेन्ट्रेलाव थाङोब्ला आसामनि गिबि मन्थ्रिया सोर सोर जानो हागौ। दा बेवहाय साब्रै साबा मानसिनि गेजेराव बिस्वजित दैमारियाबो आसामनि गिबि मन्थ्रि जानांगौ। आरो बेबायदि सोंबाय थानोसैलाय आंखौ दा नामा ओंखारलायबाय। दा बेफोर जेबो नङा, मानसिफ्रा सावरायो जे मा जानो हागौ, मा जानो हाया, गावबा गाव जेखौ साननो हायो बेखौ लानानै खालामो। आंनि फारसेनिफ्राय बेक्तिगत आंहा जेबो गैया। आरो आं लुबैयो जायखि पार्टियानो सरकार जाया, बियो सुबुंनि मोजांनि थाखाय, हादोरनि मोजांनि थाखाय खामानि मावलांबाय थाबानो जाबाय दे। मोनसे फोसावथाय, सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। दुर्गा फुजा आरो धनतेरासनि बाम्पार अफार होदों सिबि जुवेलार्सआ। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै diamond jewellery, Rajkot jewellery, Bombay casting jewellery, Kolkata jewellery, machine made jewellery आरो ट्रेडिसनेल ज्वेलारिखौ नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड ज्वेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों आरो सनानि गहेनाफोरनि थाखाय जर'खा डिसकाउन्ट बेसेन बानायनाय जादों। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा 9954273079 बे जानबुं नाम्बारनि गेजेरजों मिथिनानै लानो हागोन।